आंथ' नायनानै मोजां मोनबाय आंनि एक्टिंखौ आंबो नायनानै मोजां मोनदों। जेब्ला शुटिं जादोंमोन बै समाव आलायारना अब्ला नोङो माबायदि गोसोआव फिल खालामामोन? बे समावथ' एसे लाजिनाय माबानायसो थायोमोन। औ बे समाव नोंथाङा बैसोआ बेसेबां मोनबाय? बे समाव 24 जागौमोन 23, 24। नोंथाङा जे बेहाय एक्ट्रेस फाव मोनदों माबायदि गोजोननाय फोरमायो? स्पेसियेलि आलायारन सावथुननि मेन रला नोंथांनि आखायाव दंमोन। बे रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों। गोसोआव मा फिल खालामो बायद'? गोसोआवथ' मोजांखौनो मोनबाय आङो। गोजाम सावगारिफ्रा माबायदि जाखांफैदोंमोन दिनैनि बे? औ मोजाङै गोसोखांफिननो हादों आरो आं बावजोब्बायमोन बेफोरखौ। 37 इयार्स जाबाय बेखौ आं जेबो गोसोआव गैलामोन। दिनै नायनानै आं गोसोखांफिनजोब्बाय आरो मोजां फिल मोनफिनजोब्बाय। रायजो राजाफोरखौ मा खावलायो? जिहेथु रायजो राजाफ्रा गोबां हांखुर जानानै दङ। औ रायजो राजाफ्राथ' मा बुंबावनो बिसोरथ' मोजां मोनखायो आगोलनिफ्रायनो मोजां मोनोमोन बिसोरो आरो दा नुफिननानै आरो साबसिन मोनदों खोमा आङो बिदि सानो। माब्रै नोंथाङा बे सावथुनाव फाव खालामनायनि खाबुखौ मोनदोंमोन? सिनेमायाव माबोरै एक्टिं खालामनोखौ हांख्राया बै समावहाय? बे समाव माने मा होनो फट' बिदोंमोन आरो एक्ट्रेसनि होननानै। ओमफ्राय आंबो ओरैनो जानला मोनला सानलाबायनानै हरदिनि दे होननानै लोगोफोरजों रायज्लायनानै हरलाबायदोंमोन आरो। ओमफ्राय बेवहायनो माबानानै डिरेक्टरा सोंफैदों आरो ओमफ्राय एक्ट्रेस नांगौ होननानै सोंफैबाय। ओमफ्राय फट'खौ मोनबायना ओमफ्राय फसायदों आरो एजजों माजों मिलायो होननानै माबादों। ओमफ्राय गारांनि टेस्ट ओमफ्राय बिदिनो थाबायनायनि टेस्ट लादों आरो आंखौ नायदों। ओमफ्राय मानानै बिदिनो सेलेक्ट खालामदों आरो। दिनैहाय बिराद गोजोननाय मोनदों। औ आं बिराद मोजां मोनदों नुनानै। आरो नायबावगोन नोंथाङा नुबावबा? मालाबा नुबाथ' नायखासिगोन आं। गोसोआव थाजोबसिगोन? औ गोसोआव थासिगोन। बै सिनेमा समावहाय राव रायनायफोरखौ गोसोआव फैदों ने? औ दासो गोसोखांफिनजोब्बाय आङो बावबायमोन। सिगां सिनेमाखौ नुवाखैमोन ना मा होनदोंमोन? नुवाखैमोन आङो। शुटिं जोबनायनि उनावहाय नोंथाङा नुवाखै मोनसेबो? मोनसेबो नुवाखै आङो। दिनै नुनानै खोब गोजोननाय मोनबाय। औ बावजोब्बायमोन एकदम। धन्यबाद। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमफुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'लजि, डेन्टेल, इउर'लजि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमफुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।